गमामायै बे फसंथानखौ आं मिथिनायाव जोंहा अमृत सेक्रेटारि सानसुमा बर' आरो लोगोसे सोरजि बसुमतारीजों लोगोसे माखासे मोदोम गुदुं मानसिफ्रा बे लाइमोन लिरगिरि गौथुमखौ दानानै गमामायै जोंनि जाखांबोनाय लाइमोनफोरनि जिथु सोरजिलु बे सोरजिलुखौ मान होनो आरो बेखौ गनायथि होनो जे हाबाफारि लादों बे जोबोर गोजोनथाव बाथ्रा। आं जोबोर गोजोननाय मोनदों दिनै जोङो लाइमोनफोरनि गेजेराव जिथुनिखि थुनलाइनि बिहोमा बे थुनलाइनि बिहोमा लिरनायनि जिथुनिखि थुलुंगा बे थुलुंगाया दिनै जानांसिगौ। दिनै फेसबुक बा कम्पिउटार बा ग्लबेलाइजेशननि उन जों नुनो मोनदों जे डिजिटल ग्लबेलाइजेशन जानो थांगासिनो दङ। दिनै ग्लबेलाइजेशननि उन थांनाय लोगो लोगो जोंनि जिथु हार्ड कपि जिथु रिडिं कालचार जिथु फरायनायनि जिथुनिखि धावथि एसपिरेशन बेयो एसे खमायलांनाय बायदि जों नुयो प्रेक्टिकेलि। बेखौ साननानै बर' थुनलाइ आफादा मोननै जोङो मुसलपुर सेसनाव बिनि सिगाङावनो सिन्था खालामनानै मोनसे आंनो प्रस्ताब लाबोदोंमोन जे जोङो दानि ग्लबेलाइजेशनाव दानि फेसबुक मुगायाव जोङो लाइमोनफोरखौ फरायनायनि जिथुनिखि रिडिं कालचारखौ डेभेलप खालामनो थाखाय जोङो इबुक प्रजेक्ट लानांसिगोन। दा इबुक प्रजेक्टखौ जों लाबाय मावगासिनो दङ आरो आर्काइभनि बेबस्थाबो जों खालामदों। बेनि थाखाय जों रां अनसुंथाइ मोनदों आसाम गभर्नमेन्टनिफ्राय आरो जोङो गुगोल्सआव बे रावा 90 फारियाव हाबनाय लोगो लोगो जोंहा मोनसे सुबिदा जे गुगोल्सआव जोङो 2005आव जों मोनसे एप्लिकेशन होदोंमोन CMD आरो बिथांमोनहा 2017 मायथाइयाव एक्सेप्ट खालामनानै बिथांमोना गुगोल्सआव सोबाय आरो लोगोसे मोनसे प्राइभेट डिजिटेल भारत बाणीखौ जोङो जेसेबां बर'नि लिरनाय जेसेबांनाखि दङ रावखान्थि डिक्शनारि राव बिहुं बायदिसिना बेखौ जों भारत बाणीयाव बेखौ आपडेट खालामो। दा आपडेट खालामनाय लोगो लोगो गुबुन हारिया बेखौ गुबुन रावारि मानसिफ्रा बेखौ फरायनायनि सुबिदाखौ मोनगोन आरो जों इजिएस्ट प्रसेस लांनो थाखाय सेंट्रेल इन्स्टिट्यूट अफ इंडियन लैंग्वेज माइसुर जोङो बेवहाय अलिन्द्र ब्रह्म होननाय सासे बेवहाय अफिसार जों मोनबाय आरो बे नाजानानै दाख्लै गुवाहाटीयाव बर' थुनलाइ आफादनि अफिसाव मोनसे सेमिनार खुंनानै माने बे रावखौ लिंक लैंग्वेज खालामनो हायो। अफिसियेल लैंग्वेजआथ' बियो दंखायो किन्तु बेखौ लिंक लैंग्वेज खालामनो जों हायो नामा? लिंक लैंग्वेज माने जोङो only the Bodo language is the only tribal language which is recognized in the each schedule. Northeastern regional only tribal language बे बर'आल' माने मोनदों जायगा मोनदों रिकगनिशन मोनदों। बेनिफ्राय बेयावनो गंगा प्रसाद बिमल आरो सभा सत्यनाथ आरो डक्टर भरत दास मोनहा लिरदों। डक्टर भरत दासआ बाथौनि सायाव बिथाङा रिसार्च खालामदोंमोन आरो गंगा प्रसाद बिमला बड' लिटारेचार एन्ड लैंग्वेजनि सायाव आरो नोंथांमोना मिथिगौ जे डक्टर प्रमद भट्टाचार्यआबो बर' लैंग्वेज
एन्ड लिटारेचारनि सायावनो PhD मोनदोंमोन आरो गुबुन हारियाबो दा ओइ सिदलाव थांनाय लोगो लोगो बेखौ बिथांमोनहा माने नाजागासिनो दं दाख्लैसो बावैसो जों मिथिनो मोनदों जे एफिनिटिस अफ बर' लेंगुवेज एन्ड लिटारेचार अफ द नर्थ इस्टार्न ट्राइब रिजननि ट्राइबेलनि सायाव सासे जापानिस हिनजावसाया रिसार्च खालामनो बिथाङा फैदोंमोन आरो मोनसे आरो माने सासे सुइजारलेन्डनि हिनजावसा रिसार्च स्कलार फ्रम दिल्ली इउनिभार्सिटि बेयो बाथौ एन्ड खेराइनि सायाव बे रिसार्च खालामनो थाखाय डकुमेन्ट लांफैदों दा बेखौ जों नुनो मोनो जे बे रावा एक्चुअलि भेरि रिच बिराद रिसार्च लेंगुइस्टिक माबा होननानै जों बुङो जोंनि टि सेटारआ बुंलांदों बानिकान्त काकतियाबो बुंदों जे नर्थ इस्टार्न रिजनाव बेयो आगोलाव बर' रावा आनरिटेनमोन दा रिटेन फर्म जानानै बियो 2003 निफ्राय बियो ओइट सिडुलाव आजावजादों ओमफ्राय बे रावा बिराद रिचखा बेनि फनेटिकेल हेबिट बेनि जिथु रिंसारथि बेनि जिथुनाखि वर्ड्स माने इंलिश बायदि वर्ड्स जोंनाव दङ जेने मिनिनायावनो बहुद दं मिनिहां मिनिस्लु मिनिखैरो बायदिसिना दा बेफोरखौ जोङो बर' थुनलाइ आफाद जोनोम जादों दुलाराय बर' फरायसा आफाद जादों जोङो बर'नि गौथुम माखासेया जों नाजादों बे रावखौ कम्पोजिट लेंगुवेज खालामनो दिनै सोनाबनि कामरुपनि बर' आरो गवालपारानि बर'जों मिलायामोन जेरोखोम माने थुरसिखौ खांसि बाहाय होनो बेनिफ्राय बिथांमोनहा बाहाय दासो बाक्सा जादों आगोलावथ' बरपेटा नलबारिमोन मोखौ होननानै बुङो मोसौखौ दा बेखौ कम्पोजिट जों खालामनो थाखाय बर' थुनलाइ आफादा जोङो बै दारखुसियाव बुंनाय कलकियेल बा डाइलेक्टिक माबाखौबो जों लानांगौ बबेबा कक्लाबारियाव सोरबा बुंनायखौ लानांगौ सोरबा गवालपारा बे मास गावआव बुंनायखौबो जों लानांगौ दा हजों बिथांमोनहा आलासिखौ बुन्दा होनो बुन्दा बिराद गाज्रिथार जों साननायाव आरो खिन्थु आरो गाइखेरखौ बिसोर बुन्दि होनो होमबा माने बुन्दा फैदों बुन्दि गैया होनबाथ' एसे स्लें खोनायो खिन्थु बेखौबो जों आजावनांगौ दा बेबायदिनो लेंगुइस्टिक एफिनिटिसआ बे माने मानसिनि डाइलेक्टिकेल माबानिफ्रायसो बे जन्म जानाय बे फैगोन बिमानि रावजों एखे बिखा बिख्लोनिफ्राय जोनोम जानानै जिथु बिमानि राव जायखौ होनदों मादार टां